बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं। बर'नि थै बर'नि थै एथिया बुंसावथुन गासिनो दङ मा बुंगोन बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बे बर'नि थै जा सावथुन दिनै माने प्रिमियार शो रिलिज जासिगोन दिनैनिफ्राय नोंथांमोना बयबो नुनो मोनसिगोन बे सावथुना नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मानि सायाव जागोन बे सावथुना माने आंबो मिथियो आरोना नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ मोजां मोनगोन होननानै आरो आंथ' बिराद जोबोद माने एक्साइटेड जानानै दं दा माने नायनो थाखाय आरो सावथुनखौहाय। गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों रायजो मोजां फाव खालामदों। मनिका बसुमतारी मेकआप आर्टिस्ट ओरैनोथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो आर्टिस्टफोर दं बाय गोबां जोंनि लेजेन्डारि आर्टिस्टफोर दङ जेरै आदा अमरकास दं मासुम दं आदा राजिब दङ आदा राजश्री दङ फामफुलि दं ओमफ्राय दं आरो गोबां माने गोदोनि जोंनि लेजेन्डारि आर्टिस्टफोर दं आरो दानि फुजामोन दङ। बिथांमोननिबो एक्ट खालामनायखौहाय नुनो मोनगोन बे सावथुनाव। नोंथाङा बे बोसोराव मोनबेसे सावथुनाव बे बोसोराव आंना माने मोननै दा बर'नि थै ओमफ्राय दा लोगोसे आंनिबो सावथुन फैगासिनो दं आंनि प्रडाक्शननिनो दा बेखौ ट्रेलारबो होनाय जाबाय नोंथांमोना दिङा प्रडाक्शनाव थांनानै नुनो मोनगोन। मुङानो जाहैबाय गाब्रै जायख्लं सावथुननि मुङा। माब्ला नुगोन नोंथांनि बे ओरैनोथ' डेटखौ फिक्स खालामथ'वाखै जोङो माने बे सेप्तेम्बरनि लास्टआवनो जोङो नाजादों नायनो हाहैनो हाया। बे बोसोराव गोबां बर'नि सावथुनफोर रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय मा खावलायगोन? रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो बयबो माने गासैबो दा बे बोसोराव ओरैनोबाबोथ' एखे टाइपनि मुभि जानाय नङा जा नुबाय आङो माने बयनिबो स्ट'रिया एसे बेलेग धरननि जाजोबगोन बेखायनो आरो एसे माने नाजादों जों बयबो एसे माने मोजां गोजौ लेभेलाव बानायनो थाखाय जेरै दाहालानो होन बर'नि थै आरो गुबुन जा माने सावथुन ओंखारगासिनो दङ। आसा खालामो बयबो नोंथांमोनाबो जोंखौ सापर्ट खालामो आरोना जाहाथे जोंबो माने आरो मोजां दिहुननो थाखाय गोसो जायो नेक्स्ट टाइम। सावथुन दिहुननायाव नोंथांमोना सरकारखौ माबा खावलायगोन नामा जेनेबा राङारि अनसुंथाइ होनाय सिनेमा हल बानायना होनाय बेफोरखौ लानानै? माने जोङो सानो आरोना दाथ' जोंनो माने दा सिनेमा हलनि जोबोद गोनांथि जादों आरोना जों माने सावथुन दिहुनग्राफोरनि थाखाय दा बेखौनो माने सरकारफोरनिफ्राय बेखौनो आसा खालामो जाहाथे बे स्टेपखौ लायो आरोना हल माने होनो थाखाय हलखौ एसे बारायनो थाखाय।